मानि इफोरबायदि खालामहोबाय आंना दाबो जेबो लाइफआनो जेबोआनो जायाखै। आं हारसिंल'बा बेलेग बाथ्रा, आं हारसिंल'बा एख' नङा। हेल' गाइस, बे समाव नोंथांमोननि थाखाय मोनसे लेटेस्ट आपडेट लानानै फैदों। मानोना दाखालि बावैसो सिख्लाफोर हमजानायनि गेजेराव बिनि गेजेराव सासे थास' बिबारनि एखे मोखां महर सासे हिन्जावसा दंमोन, नाथाय बियो थास' बिबार नङा, बियो सासे गार' हिन्जावसो होननानै मोनथिनो मोन्दों। मानोना बे हिन्जावसाखौनो थास' बिबारनि मुं लानानै गोबां भाइरेल खालामगासिनो, गोबां फटक आपल'ड खालामनायखौ जों नुनो मोनबाय थादों। थ' दा बे जाथायखौनो, बे जाथायनि सायावनो, बे फटक भिडिअ भाइरेल खालामनायनि सायावनो थास' बिबारा लाइभआव फैनानै माखासे बाथ्रा बुंफैदों, माखासे खोथा बुंफैदों। गाव जे नंगौना नङा, आंनि महरा माबायदि, आंनि आखाइयाव मा दं मा गैया, आं न'निफ्राय बाहेरायाव ओंखारदोंना ओंखाराखैमोन, गासैबो डिटेल्स बाथ्राखौ फोरमायफैदों। थ' आङो नैबे भिडिअनि गेजेरजों नैबेखौसो खावलायगोन, मानोना जोङो खनसे गोरोन्थि मावोब्ला बेबायदिनो उननि समावबो थांनानै थाजासिम मानसिफोरजों रायखांजाबाय थायो, सोंखारि जाबाय थायो। बेनिखायनो बुंदों, गोसोआव लाखि। बिनिखायनो सम सम माने खि गोरानाबो सम सम मोनामो होननाय बायदि, बेबायदिनो गोबाव समनि उनावब्लाबो बेबायदि गोरोन्थि मावनाया मालाबा मालाबा सम सम रायखांजायो। बेनिखायनो सांग्रां जानाया मोजां। जेब्लाबो माने गोरोन्थि मावनायनिफ्राय गोजानाव थानो नाजानाया जोबोद मोजां। थ' नोंथांमोना नैबे थास' बिबारा लाइभआव फैनानै माखासे गावनि जे क्लियारिफिकेसन, गाव जे नङा, बे फटकआ आं नङा, सोरबा सासे गार' सिख्लानिसो। दा नोंथाङा भिडिअखौ नायलांदो। मा साननानै इफोरबायदि मालायनि लाइफखौ इमान इफोरबायदि खालामहोबाय आंना दाबो जेबो लाइफआनो जेबोआनो जायाखै। आं हारसिंल'बा बेलेग बाथ्रा, आं हारसिंल'बा एख' नङा। आंहा सासे फरायफुनाय फंबाय दोङो, बिमा बिफा दोङो। इसोरखौ लामायाव थांबानो होनगोन नंथारै बाथ्राखौबो नंगौ होननानै, हमजादों मादों, नोंनि फिसाजोआ फानदों नामा माबानो होननानै। जाय मानसिफोरा हमजादों इसोर दाबो मोनफायाखैबो जानो हागौ। बा आंखौ मानो इदि बाथ्रा बुंबायदों, नोंसोर मानो शेयार खालामबाय थादों? आंनो जायो, मिथिबायना? बुहुमाव मानसिया नोंसोर बायदिबो एखेबो थानांगो। आरो बे सिख्लानि थाखायनो आंहा खननै खनथाम बेफोरबायदि जाबाय, मिथियोना? खनसे बैफोरबायदिनो इ सिख्लानि थाखायनो जावजादों आङो। आं लामायावसो दंफैयो आरोना। लामायाव दोंना, इनि थाखायनो डिस्टार्ब जादों। जेनेबा मैया दाखालिनि गेजेरावसो हमजादों ना, हमजाग्राफोरा इसोरथ' दाबो फैनोबो मोनाखैबो जानो हागौ। आरो जुदि इसोर खालायोमोन होनबाना एबसुनि मायबानि माबा मोनसे इदि फेमिलि गामिफोरबायदि थांनानै लायबासो हरोना मानसिखौ। होनबा आंखौबोथ' आं हमजानायमोनबा आंखौबो इदि लायगौमोन ना गामिनिफ्राय बा एबसुनिफ्राय। आंखौ फैनानै सोंफैबानो जाबायना, जोंनि जायगायाव फैनानै सोंफैबा।